आङो दिनै मिडिया हाउस जे मिडियाया दिनै आंजों बेवहाय मोगा-मोगि बायद लानो थाखाय फैदों। आङो बे समाव नोंथांमोननो आङो साबायखरखौ बावग्रोदों। दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालि जथुम्मा बे गेवलां मेलाव आङो बाहागो लानायनि खाबुखौ मोनदोंमोन। आङो बाहागो लाफैनानै मिथिबाय जे बेवहाय गोदान कमिटि मोनसे दाफामनाय जादों। जोंनि संबिधान बायदियै एबसुनि मावसमा बोसोरनै आरो बे मावसम बोसोरनैया गोजाम बदिना जोबनाय लोगो लोगो दिनै माने गोदान बिबानगिरिफोरखौ लानानै गोदान मोनसे आफाद दादों। आं मिजिं थिदों जे बे गोदान आफादा जे जोंनि आफादनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्टआ थांखि लानाय बिथोन हरनाय बेखौ रायजो राजानि इन्टारेस्टआव बर' हारिनि इन्टारेस्टआव बा बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय गेजेर गेजेर थांखि बिथांखि रनसायनाय बिथांमोना गावसिनि ओनसोलाव मावफुंनो हागोन आङो बेखौ मिजिंथिदों। आंनि बियो मोनसे मिजिं आरो बिथांमोननिसिम आङो आशिर्बाद होदों जे बिथांमोना राफोदैनो स्ट्रं मोनसे टीमनि गेजेरजों गावसिनि ओनसोलाव खामानि मावनो हाथों। आङो बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दिनै गेवलां मेलनि गेजेरजों नैबे ओनसोला रांखान्थियाव बोरै जौगानो हायो, रांखान्थि जौगानांगौनि थाखाय जोङो बोरै वार्क कालसारखौ जोङो लाबोनो हायो, वार्क कालसार लाबोनायनि गेजेरजों जोंनि हा हु रैखाथिनि बाथ्रा, लोगोसे जोंनि रां आरजिनायनि बाथ्रा, रां आरजिनानै न'खर दानाय गथ' फोरोंनाय नैबे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनाय जायो। आरो बेबायदिनो दिनै समाजाव सोलिफ्लेबाय थानाय जे जोंनि गेजेराव दायना दायनि सन्देह खालामनानै मानसि बुथारनाय बेफोर थासारिफोरा जोंनियाव जोबनांगोन। लोगोसेयै जे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जोंनि ड्राग्स निसा बायदि मैया जानानै जोंनि गथ'फोरनि फरायनाय, लोगोसे गथ'फोरनि जिउ, गथ'फोरनि भबिसत जि नस्थ' जाबाय थानाय बैफोर जेंनाफोरखौ जोङो समाजनिफ्राय बोस्रांनांगौनि थाखाय जोङो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा आगुनिफ्राय बाथ्रा बुंबोदों, दिनै बे गेवलां मेलाव बे एखे बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों गुवार आरो गेवलाङै सावरायनाय जायो। आरो लोगोसे दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि मावनो गोनां हाबाफारिफोर, बै मावनो गोनां हाबाफारिफोरखौ जोङो मा राहा आरो मा थांखिजों जोङो मावनो लादों, जे बाथ्राखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ नारसिनबाय थादों, जे बाथ्राखौ लानानै अफिसार्सफोरखौ जोङो नारसिनबाय थादों, बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजानो फोरमायदों। आरो बेखौनो जोङो बुंदों जे सरकारनि खाथियावबो 2024नि सिगां सरकार बिथांमोना मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनानै होथों, जोङो बेखौ लुबैदों। बिनि उनाव जुदि बबेबा मोनसे आद्रा थायोब्ला जोङो सोमावसारफिननायनि दफा मावफुंनांगौनि थाखाय बे बाथ्राखौ जोङो लामाखौ लानो गोनां जागोन, बे बाथ्राखौ जोङो बुंदों। बेखिनि बाथ्रा लोगोसे दिनै मा होनदों, एबसुनि जिखिनि रायजो राजाफोरा बे मेलाव लैहोर लैहोर जे बाहागो लाफैदों, बेवहाय मोनसे फोरमान जादों जे दिनैबो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि हारियाव गोनांथि दङ। आरो दिनैबो जे नैबे जथुम्माखौ खुंफुंनांगौनि थाखाय रायजो राजाफोरा माइरं, रायजो राजाफोरा औवा, बन बायदि मैया मदद होनायनि गेजेरजों बे जथुम्माखौ जाफुंहोबाय। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरदों। रावफोराथ' गोहो गोलोन्दां सुबुंफोरनि राव बा गोहो गोलोन्दां आफादफोरनि रावसो। बिथांमोननि निति आरो बिथांमोननि पलिसि बा बिथांमोननि जिखिनि डिसिप्लिन बा बिथांमोननि जिखिनि केरेक्टारिस्टिक्स, बेखौ जन्म जाजेननाय बा दाजेननायनिफ्रायनो जोङो नोजोर होबोदों, रायजो राजाया नोजोर होदों। आरो आंबो बनसुनि सायाव बाथ्रा बुंनाया दिनैजों खेबथाम जागोन। आङो बेखौनो बुंदों जे बिथांमोना गावसोरनि आफादनि नितिखौ थिग खालामनानै लानो हायाखै आरो गावसोरनि मा मावगोन बेखौ बिथांमोना दिनैबो थिरां खालामनानै लानो हायाखै। सानदों नामा जे बिथांमोना बनसु आफादखौ दानानै एबसुखौ सोंखारिनोल' थाखाय बेखौ दानाय जादों आरो नामावल' बिथांमोना आलादा रायजो सोरजिनो थाखाय आन्दलननि हाबाफारि लागोन बेखौ सानदों नामा? बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगौ, बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामो। बिथांमोनखौ जोङो नुदों दिनै बिथांमोननि आन्दलन फैलार जानाय, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा सोरखौबा बिथांमोना इनडाइरेक्टलि जोंनि आखाइ दं होननानै सानदों। जों बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बड'लेण्डनि जोङो डिमट नङा। बड'लेण्डखौ जोङो जेब्लायबो मदद खालामो, बड'लेण्डखौ जोंनो नांगौ। खालिबोल' नैबे समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन हाबाफारि थानायलाय जोङो बे समाव जोङो आन्दलननि हाबाफारि जोङो लाथ'नाय जायाखै आरो लाथ'नो हाया। दा बे बेलायाव बिथांमोना दिनै आन्दलन खालामनो थाखाय आफाद दादों, नाथाय बिथांमोननि नितिया थिग नङा, बिथांमोननि मेसेजआ थिग नङा, बिथांमोननि थांखिया थिग नङा, बिथांमोना दिनै फोथायजाथाव नङा। बिनि थाखाय दिनै बिथांमोना मानि थाखाय आन्दलना साक्सेस जायाखै, गावसोर बिसार खालामनांगौ। बेवहाय गावसोर बिसार खालामनांगौ। आरो बेफोरो जाफुंगोन आरो जाफुङा बियो राफोद दैदेननायनि गेजेरजों बियो डिपेन्ड खालामगोन। जोङो बेखिनि बाथ्राखौ आं बुंदों। पलिटिकेल आदायनि थाखायसो बेबायदि खामानि मावदों होननानै नोंथाङा सानो?
बिथांमोननि जिखिनि हाबाफारिफोर बेखौ नायोबाथ' कनफिउस खालामदों रायजो राजाफोरखौ। बिथांमोना नंखाय मोनसे माने राहा आरो नंखाय मोनसे बाथ्राफोरजों एबसुखौ गाज्रि मोनहोनानै बर' रायजो राजाफोरखौ माने सोखावनो नाजानाय बा दिनै बिटिआर एकर्डखौहाय सोंखारिनानै रायजो राजाखौ नोङो माने बोखावनो नाजानाय आरो हारियाव मोनसे ब्लाडसेड लाबोनायनि मोनसे पलिसि आरो राहाफोराथ' बिथांमोननियाव जोङो नुबोबाय थादों। दा बेखायनो रायजो राजाफोरा एसे सांग्रां जानाया गोनां। गोबां बेबायदि आफाद ओंखारगोन, गोबां बेबायदि आफादा जोबलांगोन, नाथाय ओंखारगोन आरो जोबलांगोन, नाथाय दसे समनि थाखायबाबो बर' हारिया बेवहाय खहा जानो मोननाय नङा आरो बेनि थाखाय एबसुआ आरो बर' रायजो राजाया बेहाय गसंथानांगोन। माबायदि गोसोजों माने बिथांमोना आवरायदों, बिथांमोननियाव नोंथांमोना सोंनांगोन। नोंथांमोना मिडिया हाउस, बिथांमोना थार मोनसे थांखिनि थाखाय बे स्ल'गानखौ बाहायदों ना बिथांमोना गावसोरनि माने राजखान्थि गोहो मोननांगौनि थाखाय बा सोरखौबा राजखान्थि मोनहोनो थाखाय बे स्ल'गानखौ बाहायदों? आं सान्दों बेवहाय मिडिया हाउसफोरानो माने थोंजोङै थांनानै बिथांमोननियाव सोंहैनाया मोजां जागोन नामा होननानै आं सानो। गोजोन्थों।